이제 खावा जाबा ओमफ्राय 이 자자요. थारुन गायनो नागिरदों नै जोंहा बलांगुरियाव लायनानै फैबाय बेखौ बे जायगा जाजोबगोन दायो बे जायगा जाजोबगोन बारनानै हाइरड बार लाफा फोनायाव टाउन थारुनबो गायगोनबा बेयाव जायगा जानाय नङाथ' ने नै इयाव गायगोन हालेवबाय ट्रेक्टरजों मैया एसे गुवारानो आरो थोगोन खोमा थारुन गायनाय थारुनखौ रुनानैसो गायनांगौनोलै होननायसो जासिगोन नोंसोरथ' सानैबो गायफेराखैना नोंसोरखौथ' गायसै थारुनखौ रुनानैसो गायनांगौ होननानै सियालनिसो जाबाय माथो बेखौनोथन थारुन गायग्राफ्रा रोङालाय आइनावसो सोंबाय फैसा बोखांनानै दानबाय एबार 이제 खावा जाबा ओमफ्राय 이 자자요. खावा जाय. खावा जाय. मा मोन नागिरा खिफु नालाय. कुकारावसो रुनांगोन. আমি নাজানো কোনফালে কি কৰিম মানে ভাবিছে হ'ব না নহ'ব माथो थांगोना बिदि जानो थख्राखौ मोजांखौ लाबोनांगौ होनब्ला ओइलाय बै स्लिम स्लिमखौ लाबोनो मा जायो ইয়াৰ লগত এনেকুৱা কাটিব লাগিব এতিয়া হ'ল না Hello dulu. Gue bilang nih. Nih. Gue buka deh bro. Nah lagi ini lihat. Wah, pangsanglah banjai ni. Dekat dulu hantar. Berkati. Kita खावा जाबा दाथ' लया खयटामान खाथिया लया खाय साथ' खालि खालायबालाय मोनसे আজি কাটি খালাইতো বেয়া নহ'ব কালি ৰুলে Ini kayak jalan. गोजौ होनांगौ बेयाव थांगोनबा बेदरा सिङाव थाङाना सायाव फैदो दाउआ थैबाय खोमा
खावसेथिं सावन थारुन गायजासिगोन साउन्ड बुस्टा मेरला खोबबोबावनांगौसो नोङो इसोरो खोबनां गालांजोब्बाय ओमफ्राय नों आन्दायबा नै हा खोबना गालांदों गोलोमदै गगारनायनि एसे नै लेबु फिफां लेबु फिसा फिसा थायग्रा बोरो बिबारा बिबार बारनानै लाइननि फबनानै ओंखाम जागोनसो बुरजा दंबावोसो बेलासियाव जागोनदां मालाय माबाखांजोब्बाय बोराया हासबेन्डआ जोब्बायानो गैला कमप्लिट हा खोखांजोब्बाय